नमस्कार खुलुमबाय मैं हौवा ब्लक कादर जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दा नै जोंहा मनज दा बेयो जाबाय दे बुंलाय नामखौ मिजिं जोंनि आंनि रुपम बर' गासैबो सिनायगोन नोंसोरो। ओमफ्राय नै जोंहा फंबाय बिनानावमोन माने आं मैया खैला मैलायाव फैना थाफैनानै उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बल गेलेगासिनो दङ आरो बेबो बलाबो बुरजा गैया, थसे बलावनो 10 जन गाहाम गेलेयो गथ'फोरा। बेनिफ्राय आं मा होनबाय बे आंनि मनज दा आरो मिजिं रुपम बिसोरखौ बुंबाय फंबाय बिनानावमोननो बल लानानै मनज दा माबा मोनसे बुंना होदो फंबायमोननो। मा बुंबावनो बिसोरनि थाखाय दे बुं। नुफैनानै बिसोरखो माने गोसोआ मा बुंबावनो आरो नङा होमबा जेबो गैला बायदि जाना दं आरो ना, रावानो गैया। दे मिजिं फंबाय जों बिसोरनो मनोरन्जननि थाखाय बेखिनिखौ होनानै एसे माने बिसोरनि खुसिनि थाखाय आरो ना। होमबा जोङो सिख्लाफोरनो जेनेबा दुखु मोनबाय आरो ना फंबाय बिनानावमोनखौ बिनि थाखाय जोङो बल लाना फैबाय। बेनिखायनो आं मैया बुंहरखादों आरो बल लाना फै जेबो नङा। ओमफ्राय दे जोंहा बैसोर हौवाफोरनो मोननैखौ बे सिख्ला गथ'फोरनो मोनसे दे, बिसोर नोंसोरनो गेलेनो होआबो जानो हागौ ने, गावसोरल' लाजोबगोन दे हो दे सिख्लाफोरनो गोमोखो, अब्लासो सिख्ला गथ'फोरनो दे गोमोखो, बेनिफ्राय दे फुटबलखौ इसोरनो हो दे दे हो खाथि सिगाङाव थांना हो दे आरो होबाव बेखौबो हो। ओमफ्राय भलिबलखौ गिदिरफोरा लाफै, दे भलिबलखौ गिदिरफोरा ला दे दे लाजिलायनाङा। लाजिनानै ओंखाम मोनजाला दानि जुगाव। नोंसोर बेखौनो भलिबलफोरखौनो गेलेनानै टाइम पास खालाम, नङा होमबा? दा गोजां बोथोर मोनफैबाय, दे मायबा बुंनो नामा फंबायमोन? दे फै खाथियाव फैलाय, दे फै दे देलाय दे फै ब्र' फैलाय मायबा मोनसे आंजों लोगोसे नानि मोना काबादि गेलेगोन जोंना दा मोनायाव ना ओइ बल खेलबा लागे मर लगत इच्छा सासे फैदो बुंदो दे मायाफोर आंनि लोगोफोरखौ माने मायाफोर आंखौथ' जेबो बुंलायना, आंनि लोगो साथामखौ मायबा बुंनो नामा? दायो जोङो सारमोननि बेबायदि बल एबा भलिबल फैनायखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बिदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेबायदि खेला गेलेहोनायनि थाखाय, दा बल आरो भलिबल होनायनि थाखाय जोंनि सारमोन साफ्रोमखौबो आङो हामबायबावनाय थाबाय। थेंक इउ। दा अब्ला आंनि थाखाय नङा, आंनि बे साथाम मैया बिसोर सानैया मैयासो मोनफैदो न'आव, बेनिफ्राय बेयाव डाइरेक्ट फैखादो, नंगौ नङा? बिसोर हिनजावदो बा गावनि बिमा बिफादो न'आव थानांगौमोन, नोङो ना थानांगौमोन ना? नाथाय बिसोर गावसोरनि हिनजाव बिमा बिफादो न'आव थायालासिनो बेयाव फैखादों, नंगौ नङा? नोंसोरनि थाखायसो। अब्ला बेसोर साथामनि थाखाय दे खेबसे गासैबो आखाइ खबजोबना हो दे बरिया। बे पाम्पसै एबार गेलेनोसै आंजों खेबसे। siap baik. Karena lazim sih, film dia deh. Basket lah. Basket. Saran. Kapas. Oh. Sorry. Wah, danger. Oi.
दे दे Udah naik jadi. Oh,